नायकल दंनाय सयगरियानो नायकल दंनाय सिनि आंकेल नारायण कलय ते रविचरण कलय शक्ति केन्द्रनि इनचार्ज तंजाक अबजार्भार तंजाक 2014 नि सिगांनि सिमिफोराव बीजेपी खायै थेलाखं आमसाय सयगरिया आमसाय बरंनो बीजेपी नो तैदुलै राग्रवै दंमानि बेबा दिनै बरक जोंबाय बाक्सा महाराष्ट्रनि नेतृत्वे चिनि तिप्रासानि चबानोते बकरा खायने हनै बरक जोंबाय फायका जोंबाय बाक्सा फायमेनि बागै बरनो बिलाइखे हामबायाफोर चिनि चबाते बकरा गनाय चिनि चबानि बिसिंते जों तेबो चिनि अधिकार मानाय दिनै बरनि नेतृत्वे 6 परिबार 23 भोटार जयनिं रखा फायनाय चालबो तेबो गोबां फायनाय और थेलाखं आमसायो बीजेपी एमने कम सयगरि आमसायो तो तेबो कम आइफानो जे ताबक मासा मुसु तंनाय रखानो बरकनि नेतृत्वे जे ताबक तिनि फायमाने नुबै ते सामं तांनाय बकरिखा अ जागाव चिनि एमएलए चिनि ताबकनि स्पीकर नि लांमानि नबु बरक क्लियरलि साखा जे थेलाखं ते सयगरि आमसायो जेबाबे डेभलपमेन्ट खायनि नांमानि रक मंसा बरनि सामं खायजेया बनो बुजु बनो खुदै खाना लायखा आनि बाङै फायनाय चालो जों चिनि चबानो तेबो क्राक खायनाय हनै बरक तिनि फायमानि बागै बरनो हायनो हाय चिनि महाराजानि बखाखदै चिनि तिप्रा मथा पार्टीनि बखाखदै ते आनि व्यक्तिगतनि बखाखदै बिलाइ आमबायाफोर आसा खायो फायनाय चालो तेबो चिनि चबा क्राक नै आमबाय बीजेपी पार्टी आं बीजेपी खायसा 2014 सिमी तब जाते 26 बोसोरखा आइबन सी एमएलए आंना सामनांजालिया बकिन जानि सलायसा जाथाय बीजेपी आगे प्रथम सामो ए खरा बद गायनै कान्सि मसम जों प्रथम आंगा ताबनि एमएलए ग्लाना चा आनि सलायसा किन्तु ताब आं बनो बारे सारका इनि आथ्राब्ला पिलाव जे सामं तामनि ब्रहनो सरगरा जो खायसा आइ जोंनो बुद्रुलै ननो बुद्रखा गासै थेलाखं मारनाय सहरिया मारनाय तामनो गदा खायाबा आबैना ताव मासाव चिनि जारा थेलाखं ए सहरियानि बरंराव आं सि बांमसाय आंसि फिल खायराव प्रथम एमएलए बा असमय हकुसि ए वानसि जाके जाके बासाव अरो आंसि प्रथम बांमो बर अरो आंसि बुझे आंनि खरां खानायसि जे थेलाखौ जे सगरे ब्रक फायो काबा तो कबां फायका ताबा आं आसा खायो न बरता नासि सिरि एमएलए हाय ब्रक इतमा साका मिटिंगो जे प्रेम दयालनि मण्डल ए बोर्ड कमिटिनि प्रेसिडेन्ट नगो सर्ग राज्य फायका थेलाखौ ए आथ्राब्ला बुको थेलाखौ केला तां फाया ए थेलाखौ सगरे तां फाया आंगाबो मानो होनो चिनि जनसाधारण आनो नगो सिनाव फायफैया ताबो फायफैसिनि ब्रलगिता दंसिनि ब्र हाय पाइजा कोन कौसासि किन्तु बारे ताबो आनो ए एमएलए ओइ खबरै दं फाय आं ताइ फायलिया आं ताबनि याबलै आं राजनीति देख्लायमानि प्राय बेजेरांखल संबाय खायखा ए असमयाव उजादि रुमति चाय जन एमएलए मानो आजरासिमि आं तोलिं मान खाय फायो और बागान बिजारां खल रेखानो जुतु नं पायखाना और टीआरपीसी खायै आबुनि परिसे आं जे आनि जातिनि बागै आं बर मानायखौ नायथुखा ओइ सिबियाराव अयथासार खायै आं खाखा नावमान खालिया बीजेपी पाइसि आं बीजेपी हाबो आंगा ताबो बीजेपी नायनि मालाय ओ मा चिनि बागै खिस खालिया थेलाखौबो खिस खालिया सरे बाय खालिया आं दिनि ननेरा तिप्रा मथा राजानाव हामजागै बा चिनि बाबुसा ए सिमांगना हामजागै आं ननो जत्तना हामजागै जिनि जातिनो उदार खायनाय जिनि राजानो खायनाय आनि बोसोर ताबो 500 बोसोर खा नायदि 500 बोसोर आनि जीवन ताबो आं ताइ बोसोर हायबनो आं ताबो फनसि जातिनि बागै उदार खायनाय आं तंसा जे अ परदारानो आं ताबो सिखारि खारनाय सिकिन कथर बिबां फ्रें खारनाय अमायक्लाय हिंदी अमायक्लाय चिनि बाबुसा सं बुदि नावय रतनो आं थांनो जी आं जीवन
Sederhati ani kau. Ini nama. Narayan ko.